लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय जानो हागौ। बे आदा बाजैमोना मा खालामदों नोंथांमोनाबो नुबाय। न' रुम सिङाव भिडिअ बानायदों। माने भिडिअ ना मा भिडिअ? लोगोफोर नोंथांमोनाबो नुदों भिडिअखौ। मा भिडिअ बानायदों इसोर हौवा हिन्जाव आदा बाजैमोना। नोंथांमोन निश्चय बुजि मोनदों भिडिअखौ नायनानै। दा लोगोफोर सोंथिया जाहैबाय, दा नोंसोर आदा बाजैनि भिडिअखौ नायनानै बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना गोसोआव मा बेरखांदों एबा मा बुंनो लुगैयो आदा बाजैमोनखौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर, फोरमायहर। ओमफ्राय नोंसोरनि गोसोआव माबायदि मोनखो बेखौ बुजि मोनगोन लोगोफोर। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। बिदिनो नोंथांमोना आरो गोदान भिडिअ नुनो मोनगोन।